दुलाराय आसाम नाङै दासान्दि सोलिगासिनो दं गुणोत्सव हाबाफारि। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो मैयानिफ्राय नैथि खोलोबनि गुणोत्सव हाबाफारिया जागायबाय। सोलोंथाइनि जेंना बोस्रांनाय, फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, फोरोंगिरिफोरनि जेंना बोस्रांनाय बायदि आयदाफोरनि गुबै थांखिजों आसाम सोरखारनि बिथोन बायदियै खुंफुंनाय बे गुणोत्सवनि नैथि खोलोबनि दिनै नैथि सानाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिफोराव गुणोत्सवखौ खुंनाय जादों। गुणोत्सव खुंनायखौ नायगिदिंनो थाखाय बिबान होजानाय बायदियै दिनै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया क'क्राझार जिल्लानि देबोरगाव गोजौसिन फरायसालियाव खुंनाय गुणोत्सव हाबाफारिखौ नायगिदिंफैनानै फरायसाफोरजों लोगोसे बाहागो लाफानानै फरायसालिनि गासै थासारिनि सायाव फोरोंगिरिफोरजों सावरायलायदों। आं दिनैहाय देबोरगाव हायार सेकेन्डारियाव नुजाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो मर्निं प्रेयार टाइमाव आं मोनफैबाय। गुणोत्सवनि ओंथिखौथ' जों बयबो मिथिगौआनो जे फारफ्रोमबो बिथिंथिं जोंनि शिक्षानि जे मानदण्ड बेखौ जौगाहोनो थाखाय मोनसे इभालुएसन मोनसे प्रसेस बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव नायनाय जायो, सोलोंथाइनि सायाव नायनाय जायो आरो फोरोंगिरिफोरनि अभाब अभिजोगफोरनि सायाव नायनाय जायो। गासैबो बिथिङाव बेखौ मोनसे इभालुएसन खालामनानै सरकारनो मोनसे साजेसन होनाय जायो जे नैबे स्कुलावहाय नैबे इनस्टिटिउसनावहाय नैबे गोनांथि दङ, नैबेखौ आरोबाव सोलोंनांगौ दङ होननानै। गतिके देबोरगाव हायार सेकेन्डारिया मोनसे बिराद बेखौ फुराना गोबावनि मोनसे इनस्टिटिउसन होननानै जों बयबो मिथिगौ आरो मोनसे नामजादा मोनसे समाव खोब मोजां नामबो खामायदोंमोन आं मिथिगौ आरो जों मिथिगौ जे मोनसे समाव करेन्द्रनाथ ब्रह्म सासे प्रिन्सिपाल दंमोन, बिथाङा बै समावहाय गोबां मिथिजादोंमोन बे फरायसालिखौ मोजाङै सामलायनायनि थाखाय आरो बेनि जे नाम जाबोनाय बे दाबो दं होननानै आं सानो, इयुनावबो थागोन। माखासे फैनानै बेवहाय मोनफा मोननै आं जेंनाखौ नुदों। मिड डे मिल जानो थाखाय न'नि बेवहाय अभाब दङ, गथ'फोरखौ जयै जाहोनांगौनि मोनसे परिबेसनि थाखाय आरो गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय हयथ' फोरोंगिरिनि माखासे अभाब दङ आरो साइन्स स्ट्रिम बेवहाय गैया होननानै आं मिथिदों। गतिके बे गासै बाथ्रानि सायाव आंबो दिनै नायबिजिरगोन आरो नांगौ रोखोमै सरकारनो माबोरै जोङो बिनि इभेलुएसनखौ थार ओंथियाव इभेलुएसनखौ हरनानै जों बेवहाय गोनांथिखौ जों लाबोनो हायो, बेनि बागै जों सावरायनाय जागोन। खोब गोजोननाय मोन्दों आरो आं सानो बे गुणोत्सवआ मोजाङै जालांगोन आरो क'क्राझार जिल्लायाव जिहेतु जागासिनो दङ बे मोजाङै जालांगोन आरो बेखौ गोदान सोमजिबाय थायो खारन फोरोंगिरिया रिटायार्ड जालांबाय थायो, गोदान थिसननांगौ जायो। गतिके बे एसे नेभार एन्डिं मोनसे प्रब्लेम आरो बे। खिन्थु जोङो सरकारफ्रा नाजाबाय थानाय जादों जे बोरैबा जोङो थोजासे फोरोंगिरि होनो हायो आरो बोरैबा साबसिनै जोङो थोजासे फोरोंगिरि होनानै जोङो गोग्गो सोलोंथाइखौ जों होनो हायो। गतिके आसाम सरकाराबो बेनि मोनसे प्रसेसखौ लाबाय थानाय जादों आरो बिटिआर सरकार हिसाबै आसामनि सिङावनो दङ। गतिके सोलोंथाइखौ प्रायरिटि होनानै आसाम सरकार बिटिआर सरकाराबो दिनै नाजाबाय थानाय जादों। दिनैहाय टेट फरिखानि होनानै टिचारफोरखौ गोग्गो टिचार जाहाथे थिसननो हायो बिनि प्रसेसबो खालामबाय थानाय जादों आरो बेजों मोनसे थोरफोयै जोङो फोरोंगिरि थिसननायनि जे हाबाफारि बेखौ लाबाय थानाय जादों। नंगौ मोनसे समावहाय एसे गोबावबो जायो माखासे प्रसेसनि थाखाय, दाबो सिंगेल टिचार गोबां दङ, गोबाङाव जोंहा साइन्स टिचार जों दाबो थिसनजोबनो हायाखै, बे बाथ्राया नंजोबगौ। खिन्थु बेखौ दिनै हथात सानसेयैनो फोजोबनो हागोन बेबो नङा। गतिके सरकारा मोनसे साननाय दङ, बे प्रब्लेमफोरखौ जों मिथिजोबखाबाय, दा बेखौ बोरै सलुसनाव लाबोनो हायो, बेखौ बोरैहाय जोङो थाबैनो फोजोबनो हायो, बेनि प्रक्रियाखौ दिनै सरकारा खालामगासिनो।